लोगोफोर भलिबल गेलेनाय नायनो फैदों नै खाग्राबारि स्पर्ट एसोसिएशननो। Hey guys, hello India. दिनै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव खाग्राबारियाव भलिबल खेला नायनो थांगोन आरो गाइस हा। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। नै जोंना चाउमिन जानो फैदों नावकाटायावनो रंजालि रेस्टुरेन्टआव लोगोफोर। चाउमिन जानानै सिदा भलिबल नायनांसिगोन दे लोगोफोर। नै बिथाङा लोगो हा नै मा खबर नोंथां एक्टरा नै आरो दिनै भलिबल नायनो थांगोन ओमफ्राय नेक्स्टआव जोङो रायन'बो थांगोन दे गाइस नोंथांमोना नेना था दै हा अके दायो जों जानोसै ओमफ्राय जों थांगोन सिदा भलिबल। लोगोफोर गुदुं गुदुं चाउमिन जानानै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव खाग्राबारियाव भलिबल नायनो थांसै लोगोफोर अके नोंथांमोनाबो नायफादो जोबजासिम हा जानोसै लोगो जानोसै दै लोगो नै चाउमिन ओइ जादोंना गोथाव ना दांगासिनो बिथाङा नै बिथाङा दांगासिनो चाउमिन चाउमिन जानानै खाग्राबारि भलिबल लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ भेज चाउमिन अके जाबाय थांसै नै जोंना हिर'आ बिथाङासो बाइक सालायगोन बेसेबां गियार सालायगोनलै 100 गियार। नै लोगोफोर फाइनालि खाग्राबारि भलिबल खेलायाव मोनफैबाय दिन 19 अल इन्डिया लिरदों आरो गाइस नाय नोंथांमोना टाइटेलाव नुगोन नै लोगोफोर नोंथांमोना बुजिखाबायबा खाग्राबारियाव नायनोबा जों भलिबल गेलेनो नै लोगोआ गाइस नोंथांमोना देखायलांगासिनो नोंथांमोना दसेनो नुनो मोनगोन खाग्राबारि भलिबल। लोगोफोर भलिबल गेलेनाय नायनो फैदों नै खाग्राबारि स्पर्ट एसोसिएशननो खाग्राबारि स्पर्ट एसोसिएशन हा लोगोफोर नोंथांमोना देखायगोन भलिबलखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। नैबे जाबाय बर'नि जोहोलाव मार्टियारनो अन्थाइगोरा बड'सा बिनि नामाव लाबो आरो गाइस दै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन दिनैनि भिडिअखौ आं नोंथांमोना देखायलांबाय थादों। नै लोगोफोर एसे नायदो बेखौ नोंथांमोना नायबानो मिथिगोन लोगोफोर नै लोगोफोर नाय एसे नै लोगोफोर नाय नै लोगोफोर नेपाली फिसा नेपाली मा फिसा ya फिसा लावदुम साहा लोंग्रोदो गाइस ओमफ्राय खेलाखौ नायनोसै दे नै लोगोफोर दाहाय नायनो फैबाय भलिबल खाग्राबारि एसे नायदो गाइस गाबोन जोबसै दै नोंथांमोना गाबोन नायनो फैदो गायगु फैगोन गाबोन गोबां मानसि जागोन दिनै मानसि गैया आरो गाइस बारा नै लोगोफोर दाहाय फैबाय नायनो हाथायाव
गुवाहाटी और फेरेंगा दुईटा दलक फिल्डत सोमाबले अनुरोध करा लोगोफोर भिडिअखौ आंथ' बिराद मोजां गोसो होना नायबाय नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअखौ पार्ट 1 पार्ट 2 भलिबल गेलेनायखौ होगोन दे लोगोफोर नोंथांमोना नेना था आरो नायबानो जाबाय अके ना लोगोफोर अके सोलो दाहाय आं फाइनालि न'आव थांनोसै नेक्स्टआव नोंथांमोननो देखायबाय थागोन आं दे पार्ट 1 पार्ट 2 डाइरेक्ट भलिबल गेलेनायखौ गाइस लोगोफोर नायबानो जाबाय अके नै नाइट बाय बाय टाटा नै थेंक्स लोगोफोर थांनोसै खाग्राबारि भलिबल गाइस नै गेटआ टाटा बाय बाय गुड नाइट लोगोफोर नेना था भिडिअखौ आं पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 बिदि खालामना होगोन दे लोगोफोर अके टाटा नेक्स्ट भिडिअ नेना था लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नेना था टाटा बाय बाय